दिनैनि नैबे 32थि बोसोरारि जथुमा रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सानजेनि हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बाथौनि सायाव सावरायनाय सावरायमेल बे सावरायमेलखौ दैदेननाय बियाबनि आफादगिरि सफैनो हानाय सावरायमेलनि गाहाय आलासि सफैनो हानाय बे बियाबनिनो लाइमोन आरो माइनाव आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बियाबनि सिङाव थानाय बोसोनगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर लोगोसे सफैनो हानाय सिबिजाथाव बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन, थारैनो दिनैनि नैबे गोथार सानाव गोथार बुब्लियाव बाथौ मोन्थोर बे बाथौ मोन्थोरखौ बेखेवनो होननानै दिनैनि नैबे बिजाब बेखेवनाय बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ आंनो होनायनि थाखाय बियाबनि सिबियारि रायजो राजा नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो फैबाय थानाय गोदान बोसोर 2023 मायथाइनि आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ बयनोबो जासिहरबाय। थारैनो बाथौ धोरोम बेनि सायाव सावरायनाय नैबे हाबाफारि बे हाबाफारि आं आसा खालामो बयबो मोजाङै मोजां बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जाय मोनसे जों मोन्थोर बेखेवबाय बे मोन्थोरफोरखौ जाहाथे बयबो फरायगोन नायगोन बेनि आं मिजिंथिबाय। सिबिजाथाव बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन, थारैनो जों हारि हिसाबै सिबियारि हिसाबै बाथौ धोरोमा जे जोंनि गुदि, बाथौआनो जे हारिनि सिनस्रि, बेखौ दिनै बे मोनसे पर्यायाव लाबोनाय आरो बाथौखौ दिनै मोनसे अर्गानाइज आब्रुथि महर मोनहोनाय आरो बाथौखौ दिनै बुहुमनि गेजेराव सिनायथि होनाय जाय सिबिजाथाव दैदेनगिरिफोरा नैबे बैसोसिम लाबोबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। कारन जाय बिथांमोना दिनैनि नैबे अबस्थासिम बाथौ धोरोमखौ दैदेनबोबाय, बिथांमोननि दैदेननाय, बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि सेक्रिफाइस, बिथांमोननि जि मोनसे त्याग, बे त्यागनि गेजेरजों दिनै बाथौ धोरोमा बुहुमनि गेजेराव मोनसे धोरोम महरै सिनायथि मोनबाय आरो बाथौ धोरोमा दिनै मोनसे आब्रुथि गोनां धोरोम हिसाबै स्वीकृति मोनबाय। बाथौ धोरोमनि दिनैनि नैबे आब्रुथि गोनां महरानो जोंनि समाजनि गोग्लैसोनानै थानाय हारिखौ मोनसे गेजेर थाखोसिम, गोजौ थाखोसिम नङाब्लाबो जोंखौ गोग्लैसोनायनिफ्राय गेजेर थाखोसिम दिनै मोनसे लाबोनो हादों। कारन जों मिथिगौ जोंनि धोरोमा गोदो मामोन आरो दिनै बबे मोनसे अबस्थायाव सफैखो। बेखायनो दिनै जाय बिथांमोना दैदेनदों
जाय बिथांमोना दिनै धोरोमखौ सिबिदों, बिथांमोना दिनै धोरोमनि मुङाव सम गावनि हाबानि अनगायैबो न'खरनि अनगायैबो धोरोमनि मुङाव सम होदों, बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों साबायखर जासिदों। थारैनो जोङो दिनैनि नैबे मुलुगाव, दिनैनि नैबे मुलुगाव जों थांनानै थानायजों लोगोसे गावनि थांनानै थानायनि बे संसाराव गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंबो गावनि धोरोमखौ जे फोथांना लाखिदों आरो गावनि धोरोमखौ सिबिनायजों दिनै गावनि हारिखौ फोथांना लाखिदों, बेखौ जोङो नुनो मोनदों। आरो बाथौ धोरोम सिबिबानो हारिखौ सिबिनाय जायो, बियो दिनै रोखा। बाथौ धोरोमावनो दङ हारिनि गाननाय जोमनाय, बाथौ धोरोमावनो दङ हारिनि दामनाय देनाय, बाथौ धोरोमाव दङ बर'नि गुदि आसार खान्थि, बाथौ धोरोमावनो दङ बर'नि राव। दा बेखायनो दिनै जों गोग्गायै बुंनो हायो, जों दाबि खालामनो हायो जे बाथौ धोरोमखौ सिबिनाय माने हारिखौ सिबिनाय जायो। बाथौ धोरोमखौ सिबिनाय माने जेब्लाबो हारिनि मोजां खामानि मावनाय जायो। दा बेखायनो दिनै जेरावबो जेरैबो जोंनि धोरोमनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै, बर'ल' नङा, बर'आथ' बाथौ धोरोम लाखायोआनो, बिनि बादैबो बर'नि बादैबो गुबुन गुबुन माहारिफोरनि मोजां मोननाय आरो बाख्नायनाय बियो दिनै जोंनि गेजेराव जों नुनो मोनदों। खारन गोबां जायगायाव दिनै नुनो मोनदों जे गुबुन गुबुन माहारिफोराबो बाथौ धोरोमखौ सिबिनो, बाथौ धोरोमखौ सिजौ गायनानै सिबिनाय जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखि सिबियारि गैया मानो, जों बेखौ थारैनो मोजां मोनसे दैदेननायनि गेजेरजों, जों बेखौ सिबिनायनि गेजेरजों जोंनि धोरोमखौ गुबुननो आब्रुथि गोनाङै दिन्थिनाया जोंनि बयनिबो कर्तब्य। दा बेखायनो दिनैनि नैबे समाव सिबियारि रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लादों, आं साबायखर जासिदों। आरो आं गावबो सासे बाथौआरि हिसाबै जेब्लाबो बाथौनि सायाव अननाय मोजां मोननाय बियो थाबाय थागोन। सरकारनि सासे दैदेनगिरि, सरकारनि सासे पाब्लिकनि रिप्रेजेन्टेटिभ जानानै सरकारनिफ्राय मा अनसुंथाइ होनो हायो हाया बेखौ जों सरकारि भाबै बेबस्था खालामगोन। किन्तु मोनसे खोथाखौ जों रोखायै बुंनांगोन जे जेब्ला 2020आव बिटिआर सुक्ति जादोंमोन, बे सुक्तिनि गेजेरजों माखासे दफा, बे दफा फैफादोंमोन। बाहाय मोननै दफा बाथौआरिफोरनि थाखाय दङमोन, जेराव बाथौआरिफोरनि रिसार्च सेन्टारजों लोगोसे स्कुल जानाय, बेनि हाबाफारिया
दिनैबो जों मोगथां महर नुनो मोनाखै। किन्तु बिनि जा मोनसे फारिलाइ, बिनि जा मोनसे DPR, बे DPR-खौ दिल्लीयाव साबमिट खालामनाय जाबाय। बे जाखांनायनि उनावनो बाथौआरिफोरनि मोनसे गोजोनथाव बे मोनसे रादाबा आरो जोंनि इयुननि आरो जों बेखौ जोंनि ओनसोलावल' नङा, बेखौ सारा पृथिबियाव गोसारहोनायनि मोनसे खाबु बेखौ जों लानो हागोन। दा बेखायनो सुक्तिजों फैफानाय, BTR सुक्तिजों फैफानाय बे मोननै दफाया, बाथौआरिफोरनि बे मोननै दफाया फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेराव मोगथां महर नुगोन, जों बेखौ बुंनानै लानो हायो। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जों जोंनि गोहोखौ बोरै गोहोगोरा खालामनो हायो, जोंनि सिबिनायखौ जों बोरै आब्रुथि खालामनो हायो, बेखौ जोङो जोंनि सिबियारिफोरनि गेजेराव मोजाङै सावरायनाय आरो सावरायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव बयनोबो धोरोमनि आसार खान्थिखौ जाहाथे बिलाइनानै होयो। गोबां खोथा बुंनो सानाखै। नैबे समाव बाथौ मोन्थोर, बे बाथौ मोन्थोरखौ बयबो जाहाथे बायनानै बेखौ फरायगोन आं मिजिंथिदों। बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा बिजाब फरायनाय बे मोनसे बाथौनि जिथु गुमुर, बे गुमुरखौ जाहाथे बयबो खोनासंनानैल' नङा, बेखौ फरायनानैबो जायफोरा बायो, लेखा फरायो, बिसोर जाहाथे बिनि गुमुरखौ, मोन्दांथिखौ जाहाथे गावनि गोसोआव सोनानै लानानै बिनि जा मोनसे मोन्दांथि बेखौ बयबो जाहाथे गावनि गोसोआव बोजबना लायो, बेखौ आं मिजिंथिबाय। आरो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों आंबो सासे बाथौआरि महरै, बाथौ सिबियारि महरै आं दिनै गोबां खोथा बुंनो सानाखै। मोननैल' खोथा बुंनानै आं फोजोबनो सानबाय। रौता बियाब दानिसो बुंनानै थांनाय जे जोंहा गुबुन गुबुन जायगायाव थानसालि बानायदों। थानसालि बानायनायफोराव जोङो माने दान होनायनि खोथा बुंदों। दा बयबो हायोब्ला दानफोरखौ होनाय बे मोनसे हुदा, बेखौ सोलोंनांगौ, आं बेखौ गुरै खावलायबाय। आंबो दिनै मोनसे फोसावलांनो लुबैदों जे रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा जोंनि थानसालि दङ, बे थानसालिनि मुङाव आङो आंनि मास मोनसेनि दरमाहाखौ आं दान होबाय होननानै आं दिनै फोसावबाय। बेनि अनगायै नैबे गामिनि रायजो राजाफोरा मोनसे आंनो आर'जलाइ होबाय थादों जे जोंहा नैबे गामिनि बाथौ थानसालिनि सेराव माने बाथौ थानसालिजों लोगोसे जेब्ला थानसालियाव फैयो अब्ला माने बाहाय टयलेटनि बिराद माने गोनांथि दङ होननानै आंनो फोरमायबाय थादों। जे बाहाय थानसालियाव फैयोब्ला माने टयलेट खालामनायनि मोनसे सुबिदा गैया होननानै आंनो फोरमायदों। आं बेखौ दिनै फोसावलांनो लुबैदों। फैबाय थानाय बोसोराव 2023-24नि गेजेराव मोनसे मोजां रोखोमनि टयलेट बानायनानै होगोन होननानै आं दिनै रायजोफोरनि सिगाङाव खोथा होबाय। गोजोन आरो गोबां खोथा बुंनो सानाखै जे फैबाय थानाय समाव